हामबाय दिनै जों खुमलुंग कोअर्डिनेशन कमिटी बाय आसुक लायखा ओ आसुक लायखानि अबनो जों ककमासाब लायखा तामनि हिमाले ताबो बुसकांगो जों इलेक्शन रेजल्ट नि परेबो जे बीजेपी रक सन्त्रास जे नंखरिनाय जिनि बरक रगनो बुफरे सप्रे खलायमानि बागिनाय और कोअर्डिनेशन कमिटी नि बिसिं तिखै तं गोसां तंलायनानि बागिनाय तै गुजब कक रक जे अंखरमानि ओ गुजब ककनो बुइतसा याखै तंनानि ताय और वो जों तंगसां तंलायै बाहायकै तंमानाय बाहायकै सन्त्रास रगनो कासुनाय ओ कक रगनो सापनानि बागिनो जों दिना आसुक लायखा ओ आसुक लायमानि बिसिंति जत्तनो खा खुलुगै कक सालायखा अमहायकै सन्त्रास अमहायकै गुजब रगनो और वो आश्रय रिगलाक आबुनि बागै जत्तनो अलर्ट तंनानि बागै जत्तनो साकथारनानि बागिनाय कक साप्लायमानि बिसिंतिकै ओ मीटिंग कक सालाय जाखा हामबाय जतनो अलर्ट तंबायदि जतनो गुजब ककनो बिसेस ताखायदि ताय सन्त्रास रगनो हाबनानि तारिदि सन्त्रास रग हाबैनाय पार्टी अफिस सकना नायमारक अबरकनो खुसावै ककमा सालायका सन्त्रास जाहाते हाबमायातै जारा सन्त्रास इंगे हाब फायनाय रगनो बरगनो कुनो दिनो फानो जों रेहाय रिगलाक बरगनो रमबुइनाय थानावो जों रमबुइ तुनुइ मारिनाय अमहायकेबो कक सालायका जों सन्त्रास खायनाय रगनो कुनो दिनो याकार रिगलाक हामबाय।